하고 난 미치바이 레트링아웃 산시 호시 전안에 딸라마리 나는 거랑 세스기라 버바르마 맞아네. 엑소듀션이. 바보 사랑 피조시조라라. Kape mana? 그 아니면. Hello लोगोफोर नै दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायहरनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ ओमफ्राय आंबो मोजाङैनो दङ आङो हासबेन्डजों भिडिअ बानायैया बेसेबा गोबाव जाबाय आरो ओमफ्राय नै दिनै आङो हासबेन्डजों भिडिअ बानायनोसै आरो बानायलांबाय थादो लोगोफोर आंनि दिनैनि ब्लगखौ जा सान्दुं गोसाखानाय दिनैया ओमफ्राय नै हासबेन्डआ गोसोम बन्दाया दादुराया गोसोम बन्दा Akla. गजब बेइज्जती है दादुरा गोसोमालाय खारलि नों एसे दाउबो जानाय नामा हा इयो शुटिंआव उथिनो नोंबो ओमफ्राय नै दिवालियाथ' गाबोननो सानदों नोङो स्पेसियेल प्लेन खोथानाय आंनो माबा मोनसे स्पेसियेल प्लेन स्पेसियेल प्लेन जाने आंनो माबा गिफ्ट होगोन ना अबावबा बेरायनो लांगोन बेरायनो लांनो दा फैसा गैयालै ओमफ्राय दख'नाफोरखौनो 500सोनि 100सोनि सिन आरो साला देनाय मोजां दख'ना होबा नोंखौ हायाव उन्दु गाबगोन हायाव उन्दुनो गाबोनो आरो नोंखौ मा साजा होगोन आं मिथिबाय लेट्रिनाव सानसे हरसे सोनानै ताला मारिना दोनगोन आङो सेस गैला बरबादोबा ओरैनो गिफ्ट होआ नै आंनो दिवालीनि गिफ्ट नांगौ आंनो मालायफोरालाय माथो लोखि फुजानि दुर्गा फुजानि दिवालीनि गिफ्ट मोनो लायो आं मोना नामा आं मोना दख'ना जागोन 500नि आरो 500निसो होनबावदो 500निनो नायलाय होआबा नोंखो 500नि मात्र इखिनिल' निजियालाय सानफ्रोमबो पार्टि गांसेनि बारायबाय गांसेनि गावा सानफ्रोमबो पार्टि आंनो दख'ना गांसेखौनो होनाया गाव ओमफ्राय बबावबा बेरायनो थांबाय थायो लोगोफोरजों ओमफ्राय आं थांनो मोनद' आं फुजा नुवाखै नालाय थांबाय आरोलै फुजायाव खामानि मावै थाबाय नालाय आंबा फुजा नायदो नोंसोर नायदोथ' आरो सानसे गाराखै दुर्गा फुजा मानि थांदों मा नायदो ओमफ्राय आङो मा मोनदो फुजानि एख' मोनाखैबो नै गोसो मोनदों आं नै फुजानि नै इयाव मा बेरदो आं फुजानि मेगन मोदैनि एख' मोनाखै आं फुजानि ओजा थांबा ओजा नायजा फुजा ओमफ्राय नै लोगोफोर लामा गैया जा इक्सिया थांजाया अमा खि मोनामदों एसे गिदिरखानि अमाया ओमफ्राय नै लोगोफोर जोङो माने जोंहानि टुनु माहाजोननि आंहानि हासबेन्डनि माहाजोननि 20 बिगा दागनि हानि माइखौ नायनो फैदों आरो माबायदि जादों मोजां जादोंना जायाखै इदि खामथाब होनो लाबोदों इयो आंखौ साला सान्दुं गोसायाव फैया होनखादोंमोन फुङाव बेलासियाव टाइम जायालै गावहानो उनथिनायानो लेट जाखायो फैगौमोन ना आं बेलासियाव इ सान्दुं गोसायाव दा फैनाया मोजां जाबाय मोखां सोखां गुसुं जालांजोबसिगोन गावआथ' गोसोम बन्दाखा बे मोनसे 20 बिगा दागा जों गायनाय माइया माबायदि जादोंथाय एफा सान्दुं गोसायाव लाबोयो आयौ मोजां जादोंना जायाखै नै मा आवगा फावसायले माइ बिदाया मा गोजौ गाहाय माबा गोजौआव फाखोसे दङ गाहायाव फाखोसे दङ मा जाखैले जानायाथ' हा हिसाबै जादो नै हाया माबायदि ओमफ्राय बोरिसो जोंहानिया एसे गाहाय आरो थेवबाबो हा हिसाबै जादो होननांगोन नै टुनु माहाजोननि हाया टुनु माहाजोना मैगं फोयोमोन इयाव एबार मैगं फोनो नागिरदोंमोन आं बेरा सेरा दंखायोमोन नालाय जागौमोन मैगं फोबा थ' एबार बै मोनसे दागाव नायलायनोसै फैसा दं मोनसेबाव एबार माइ खामला होगोन आं फाननो माना मबाइल लाबावनांगोन आंखौ जाहोनो हायाखै नामा आइफन लानांगोन माइ फाननानै बे मा दे गाब्रास्तान बायदिसो नुखायो आं इखो जायगाखौ जिउ थायो बेयाव हा
mulai kerai. Keberastaan bayi nuan lagi ke, lagi apa? Saya kayak apa bayi yo? Kalau nak kau besi lama ini kan aja ke. Kejas tang nenggan ni. Jadi yang nama kibat kan kita lagi wali ni. Oi. Deh. Hagra bari mani. Keberastaan se, kau tu sali bayi se. Saya kayak ni. Gila lah masa ni. Exodus ni. Babu salah, tidur si jual lah. Đây là in rồi bắt ra. Mau cái này yun cái rata gua. Ra này ngay chưa? Ini macam. Tahu. Ini nama itu ya. How? खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया Ini manusia. Hay là dây ơi. Dây này dây hả? Gapai ni mana? Gapai. Tipe ani. Amali ama. Man apa kalau ni? Kena apa? Kan bui. Không. Này garu ini yo cái niên gì à ini này bisa ni mày à Mai lại mà ra đi Mai cái đến thế thật sự đây là cái này cái này là cái phần xây này chiều nay về mày chết Om kosto janang de mai gain thakai na dong yo da na wow kesemai hene ikosemai kesemai hene ayo ha bình thường ini mai bra mai sania habing jar ra khain do जोंनि माइ गायनाया जोंनिनो हायानो जाखायो नै बेस्रा माइयानो जोंनि माइ गायनाया जायो जोंखौ नांगौबा सोरनोबा खिथा हो जोंनि माइ गायनाया इफोरबायदि रुमबां रुमबां जायो खौ बुखुनानै हाबैनि खोमा bukannya singzap manmelang फै नोंबो हाबैनि singzap इसोरलाय बोरै हाबनो हागोन नोंसोर हाबनायनि रायजाबा जोबसै खोमा मालिकफोरसो मालिकआलाय हाबनो लुगैदोंमोनलै हाबजागोन खोमा मालिकआलाय जानिनो आरो ओइ मोनसे जोंहाबो हाबजायो होननाया नोंसोर हाबजागोन खोमा इसोर हाबजागोन नोंबो हाबनांगोन हाबनो हाबायलै फै नोंबो हाबफैदो आं बेयाव खारहैयो जोब्र'जोबगोन दा फाग्लिया मिनि दिसो साला मानसि हाबनायानो सिथाब लेथ्रा जाजोबसिगोन अखा हायाबा मोजां जागोनलै दैया ओइ जानिया रानगोन ना लाखिबा wow apa dah ada ni sayangnya Bu akhirnya bu serna lo coba sih kok muncul dong
มือซอยตรงนี้ในดีคนอันนี้จะบังนี่กันไหมเพื่อนเกลีบัดใจมาไปเองไอ้นี่อ้ำอะไรตรงนี้ผิวก็มัดสักพันเดียนี่อังกูนี่เพลทำอะไรอ่ะนี่ว้าวถ่ายบริขึ้นขัดน้ำอะไรคนเชียวเนี้ยเพลนี่วันกันหนังลายนี่ทำอะไรอ่ะเข้าเดือดซึงเพลด้าพี่ชายจะขึ้นเหนื่อยบิคิจะทางนั้นเพื่อทำไปทางนั้นสกูลนี่พอแล้วนะเพื่อนเสียเลยexamสลิกาสิเนอพี่ชายจะเนี่ยใช่อันนี้ไม่มาไปดีใจนี่เด็กก็พอเลี้ยงไก่สุดไปดีพัดเพื่อนไก่ในเลี้ยงไก่ไปสิเฮ้ยเอามาทักมาดึงไล่เอ็นจะกำลังคนละดมาเด้อนี่เลยaku lagi kita lagi ada yang di nak malah dia tak malah dia bikin nuhur aku ni อ็นจะกำลังsekolah mana masih baca lagi ke kau kena gini ni nanti tak malah dia harus kena isi aku tahu ni nuhur aku ni ke halo nama kalian jangan nabi nak kau jangan ibu oh saya sekarang cantik pula ni itu style itu cara ni kerja sa sa kan nak lagi tu kius ke kius benda yang tu bah mati lagi itu dia kamera ambil niนี่มาเลยพอดีโน่ปะสังหารยินวัยโยจ้าหนึ่งบ้าป่าเปรย์ถ้าเราพิจารณาไปทางกำลังมุสาเพราะนี่เลือกเพื่อสังหารนี้ไม่เคยซื้อบ้าน้าหอมนั่นทุนบ้านในจุดนั้นแบบอีที่ใช่โย่ปุ๊บสังหารกันอะไรแล้วแม่แกมาเถอะหาไปได้ในเทียนทำไงอ่ะดูให้นี่ภาพเสียกว่าตรงที่จะทำเรื่องในชั้นย่ำเลยเคยเข้าไปซึ่งนะกูระบุเลยดินี่มันเป็นขัดได้อยู่เฮ้น่าดงมาเลยขึ้นมาแล้วก็รำไปดังโดยนี่พวกเราก็ลุกขัดล้านไปดงเที่ยวร้านจุดซี่กันนะขึ้นตัวเดียวก็ถูกชิ้นไทยมันเลยขึ้นจะบางชิ้นไทยมันคือจะก็มันจะสวยแม่จ้านะมันถั่วใช่ไหมมันแบบเทจ้าบุคคลเซฟพี่บอกนั่งเห็นนะส่วนนาจีรีมาพัดจะสรุปนึกมาเชียนี่เขาปล่อยใช้น้ำกับมันมาเลยหนึ่งกันมาน่าจะช่วยกันลงมาแล้วมาได้นี่แหละเดี๋ยวรันจะไปส่งน้าเบียดทักก่อนน้าต้องมันทุยก็บางอย่างนี้ไอ้ขี้นี่เราสึกจะทักน้าใบขี้เหนียวก็รำสุดได้ขึ้นมาควายมันใช่ไหมขี้เหนียวดูหัสิมันนายขี้เหนียวทั้งเบี้ยเลยอันนี้โอ้ไปอันทันแล้วจะเลยกี่จ้านี่จะพูดจริงจะพูดแต่จังไรบอกพาสตันอันดูคนนั้นพูดอะไรกันนั่นนี่จะทำงานกว่าเลยฮะอันดูคนนั้นพูดอะไรกันนั่นทำได้สินะเฮ้ยมาบ้านลาสิเฉยมีชิตาราดีลาสิเนี่ยคือสกุลมาชิปรันลงชิตาราในกระดานนี้ก็สิเนี่ยพิเศษคือพิเศษอะไรกี่เลยนะท่านนี่พูดยันเรื่องอ่ะพูดอะไรกันบ้างเนี่ยพูดไปมามีใช่สุดตากันเหรอแค่ยังจะดีนี่สุดในบ้านนั้นสุดตากันกันเหรอนี่ไม่เท่าไรนะพูดไปมีกุ้งใบยืนเล่นนะแต่มาค่ะเหรอผูกบ้ามาไม่เท่าใจนี่เลยกูเลยน้ำมาสีเลยนี่คือจะอันไรคือจะอันนี้ถึงเกล้งนี่ถึงเกล้งอีเลยมากูเลยอีคือภาษาเยอะเสียบ้ามาจังบุษตุกุศลขยะกัสดิบุษตุกุศลขยะไหนเสียทางนี้เสียบ้าเลยก็เท่ากูเลยได้แต่ในจานนั้นคือตอนนี้มาไปจีใจเยอะเด้อินุไม่ไทยไม่ไทยคือว่าดิเทมเอลสลายเยอะ
खामानजोब्बायनो फुरगासिनो आं साला गेलेबावनो माइबारियाव नांला नाङैनो ओइ माइखौ हागोन दे जोंना न'आवनो नोंसोरजों हाफानानै आं थैनांगो आंसो बांसिन हानांगोन सं नोंसोर गेले हागोन जोबजोब्बाय एनो मोनफैफिनबाय खिजा ओइ एसे थांदोंमोन जों दहायनो एबार नै खिजा फैबाय द' फोथारफोराव न'फोरा बेसे हान्थि जायो मालाय गरमफोरावबो थान्दा थान्दा बार नांबाय थायो बेफोरखौ नायनानै हान्थि थानो हायो सान्दुं गोसा बेरायनो फैनानै नै बस्थाया गोलोमस्रो मोनलायलांबाय ओमफ्राय लोगोफोर गाइसमोन ओइ गोजोन थांद' ओमफ्राय जायफोरा आंनि बे भिडिअखौ दासो फार्स्ट नायदों गोदान नायदों दौनायथाय दौनो मोजां दौनांगौ ना मा थुखा जालायनायलाय दासो गोदान नायनायफोरा अन्नानै साबस्क्राइब खालामना लादो लोगोफोर दाथ' आं भिडिअ बानायबाय थासिगोन ना होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगो मोनलायसिगोन बयखौबो नेक्स्ट भ्लगाव बाय बाय अमा खि दङ मोनामगोन नालाय गन्थ'खौ होथेखानानै लानांसिगोन आङो दे बाय बाय होनदो दे गाइसमोन बाय बाय होन हामाना गाइसमोनखौ बुनो बाय बाय आमलाय लादो